खुलुमबाय स्टुडिय'आव आन्थनिका ब्रह्म मोनसे गिदिर खौरां नोंथांनि आधार कार्डखौ नोंथाङा जायखिजाया हाबायाव बाहायना गिखांनाय मोनदों नामा? नोंथांनि आधार कार्डनि गेजेरजों नोंथांनि एकाउन्टनिफ्राय रां लांदों नामा? नोंथांनि आधार कार्डनि गेजेरजों सोरबाफोर लन लादों नामा? थारैनो आधार कार्डनि गोनांनि थाखाय मोनसे गोनांथार खौरां नंगौ बे समाव आधार कार्डखौ लानानै सरकारा गोदान थिरांथा लादों। रायजो राजाफोरनि थाखाय सरकारा गोदान आधारनि सुबिदा होदों। बे समाव गोबां आयदानि थाखाय जों आधार कार्डनि सोलाय मार्क्स आधार कार्डखौ होनो हागोन। थारैनो बे मार्क्स आधार कार्डखौ लानानै रावबो नोंथांनि मुङाव नंखाय खामानियाव बाहायनो हानाय नङा। फिन फोरमायबावोदि रायजो राजाफोरनि थाखाय सरकारा गोदान आधारनि सुबिदा होदों। जुदि नोंथाङाबो आधार कार्डनि थाखाय जेंनायाव गोग्लैजानो बादों अब्ला नोंथाङा बे गोदान मार्क्स आधार कार्डखौ डाउनलड खालाम आरो नोंथाङा myAadhaar.uidai.gov.in आव थांना लग इन खालाम। बेनि उनाव नोंथांनि मबाइल फनाव मोनसे OTP फैगोन आरो बे OTP खौ होनानै नोंथाङा मार्क्स आधार कार्डखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। खुलुमबाय स्टुडिय'आव आन्थनिका ब्रह्म मोनसे गिदिर खौरां नोंथांनि आधार कार्डखौ नोंथाङा जायखिजाया हाबायाव बाहायना गिखांनाय मोनदों नामा? नोंथांनि आधार कार्डनि गेजेरजों नोंथांनि एकाउन्टनिफ्राय रां लांदों नामा? नोंथांनि आधार कार्डनि गेजेरजों सोरबाफोर लन लादों नामा? थारैनो आधार कार्डनि गोनांनि थाखाय मोनसे गोनांथार खौरां नंगौ बे समाव आधार कार्डखौ लानानै सरकारा गोदान थिरांथा लादों। रायजो राजाफोरनि थाखाय सरकारा गोदान आधारनि सुबिदा होदों। बे समाव गोबां आयदानि थाखाय जों आधार कार्डनि सोलाय मार्क्स आधार कार्डखौ होनो हागोन। थारैनो बे मार्क्स आधार कार्डखौ लानानै रावबो नोंथांनि मुङाव नंखाय खामानियाव बाहायनो हानाय नङा। फिन फोरमायबावोदि रायजो राजाफोरनि थाखाय सरकारा गोदान आधारनि सुबिदा होदों। जुदि नोंथाङाबो आधार कार्डनि थाखाय जेंनायाव गोग्लैजानो बादों अब्ला नोंथाङा बे गोदान मार्क्स आधार कार्डखौ डाउनलड खालाम आरो नोंथाङा myAadhaar.uidai.gov.in आव थांना लग इन खालाम। बेनि उनाव नोंथांनि मबाइल फनाव मोनसे OTP फैगोन आरो बे OTP खौ होनानै नोंथाङा मार्क्स आधार कार्डखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन।